थांनाय हराव बारहुंखाजों न' बां गोबां सिलिंखार। उदालगुरियाव गहपुरनिफ्राय आलासि जानो फैनाय सानै आइजोनि जिउ खहा। बैसागु बोथोरनि उरांफारां समावनो मैया एबा 16 एप्रिलनि हर समाव गोबारै बारनाय बारहुंखानि जाउनाव गोबां न' बांजों लोगोसे दंफां लाइफां गय बिफां बायग्रेबलाङो। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे बारहुंखाजोंनो गहपुरनिफ्राय उदालगुरियाव आलासि जानो फैनाय सानै आइजोनि जिउ खहा जायो। सानै आइजोआ थानाय न'आव दंफां बायग्रबना होसिननायाव जायगायावनो जिउ खहा जायो होनना सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। दाबसे न'खराव हाबफैबावदों, गाज्रि थासारि नुदों, गोबां गोब्राब बारहुंखादों गिलु बालु बिथांमोना जिउ गारनानै बेबायदि दुखुथिया न'खराव बेबायदि नुथायखौ नुनो मोनदों। गोबां गाज्रि बिथांमोना जेने तेने बासायबाय न' सिङाव, गथ' फिसा गोरलै बेबायदि दङ, बिथांमोना बेबायदि जिउ खुंनानै बिसनाफोरखौबो ला, बेफोरखौबो ला होनो जाबायना। थांनाय 16 हरनि सोमोनांथाव बारहुंखानि सावगारिखौ नोंथांमोना नुनो मोनदों। गोबां खहा खालामबाय जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव फासिया गामिनि गोबां न'खरफोराबो नस्थ' जालांबाय, न' बां बायबाय, थें उरायलांबाय, सरकारि न' गैयिफोराबो उरायलांबाय, सरकारि मोननाय न'फोराबो गोबां खहा जादों। नोंथांमोना सावगारिखौ नायनो हागोन, गोबांथार गाज्रि थासारि नोंथांमोना नुनो मोनगोन। बिथांमोना गोबां गोरिब थाखोनि, गोबां बेनि सायाव बिथांमोना बेबायदि थासारियाव गोग्लैनानै थाबाय, गोबां बिथांमोना खहा जादों, दुखु सैनांदों, गाबनांदों। बेबायदि अबस्था बिथांमोना बायग्लिजोबलांबाय। आरो नैबे थांनाय हरनि बारहुंखानि जाथाय न'खरसेबाव जों नुनो मोनदों। 1 नम्बर फासिया हरसिंगा बिटिसिनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव गोबां बिफां लाइफां बायबाय, न' खहा जाबाय, गोबांथार खहा जादों।